खुलुमबाय बयनिसिमबो गिबि गिबियावनो आंनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आंनि मुङा मिस रिमिना ब्रह्म। आङो मोनसे बेरामावहाय गोग्लैनानै दंमोन। नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों जानांगौ। आहा किडनिनि प्रब्लेमावहाय गोग्लैनानै दंमोन, जेरावहाय आंखौ जीएमसी आवहाय फाहामथायनि थाखाय फरवार्ड खालामनाय जादोंमोन। आंनि बेमारानो जादोंमोन किडनि प्रब्लेम, जायखौ बुङो नेफ्रटिक सिन्ड्रम, जेरावहाय ब्लाड फिल्ट्रेशन खालामनायावहाय प्रब्लेम जादों। इउरिनजों गोबां प्रटिन, एल्ब्यूमिन बेफोरो गलांनायनि गेजेरजों मोदोमा बुनाय बेबायदि प्रब्लेमा जादों, जेरावहाय आंखौ जीएमसी आवहाय फरवार्ड खालामनाय जादोंमोन। आरो बेयाव लांनाय समाव आइमोना गामिनिफ्राय ग्रुपनिफ्राय दाहा लांनानैसो लांनाय जाखादोंमोन। आरो बेवहाय रिपर्ट मोननो थाखाय 15 डेज नेनांगौ जायो। दा 15 डेजखौथ' जोङो नेबाथ' जोंहा बेमारिया गोग्लैसिनगोन नालाय, बेनिखायनो डक्टरा साजेस्ट खालामदोंमोन बाहेराव फार्मासि प्राइभेटाव खालामोबा रिपर्टखौ साननैनि उनाव मोनगोन बेबायदि आरो। बेनिखायनो जोङो दा बाहेरावथ' गोबां फैसा लायो हिसाबै उपाय गैयैयाव आङो बे मोनसे रिल्सखौ बानायनानै अनसुंथाइ बिनाय बेखौ खालामनाय जादोंमोन। बियो दसे समनि गेजेरावनो रेसपन्सखौ मोनदोंमोन आङो। दा बेखौ लानानैनो आङो आपडेट होनो सानदों। आंखौ गोबां सुबुंफोरा हेफाजाब खालामहरदों, खबर लाहरदों। बेनि थाखाय आङो रायजो राजा गासैनिसिमबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरो। बेयावनो इनक्लुड खालामनो सानो जोंहा बिटिआर सरकार, बिथांमोना आंखौ खबर लाबाय थादों, आंखौ हेल्प खालामदों। लोगोसे माखासे एनजिअस आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुप आरो माखासे कलेज, इउनिभार्सिटि, गामि बिथांमोना आंखौ जोबोद हेफाजाब होदों। लोगोफोर आरो माखासे फोरोंगिरि गोबां बिथांमोनाबो आंखौ खबर लादों, हेफाजाब होदों। बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर बावहरो। दा आङो 15 डेजनि थाखाय रिलिज लानानै न'आव दंफैथ'यो। दा एसे गाहामाव दङ। ट्रिटमेन्टआवहाय थांफिननांगौ 15 डेजनि उनावहाय। दा आंनि बेमारा बोरै जादोंमोन बेखौ आङो उनावहाय खिन्थाफिननोसै एसे मोजांसिनाव फैयोबा। दा मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों जे आंखौ बयबो खबर लाहरो, मानसि नायनो फैयो। मोनसे इन्सिडेन्ट जादों कि मोनसे आननोन नाम्बारजों आंनावहाय कल फैदों। कलआ फैबाय थादों, साननै जाबाय। दा बेयो उदालगुरिनि होननानै खोन्थादों मानसिया। बेहा वाट्सएप नाम्बारबो गैया बेनियावहाय, अनलि कल बेबायदि। बियो आंखौहाय फैगोन होननानै कल खालामबाय थादों आरोना। आंबो फैगोन नालाय फैगोन, मोजां मानसि सानदों आरो। ओमफ्राय आंनि माखासे इनफरमेसन लादों, न'आ बबेखिनियाव, बबेयाव, बेमारखौबो थाल लादों, सोर अनसुंथाइ हरदों हराखै, माबायदि बेखौ खबर लाहरबाय थादों। आं सानदों मोजां नालाय मोजां, बेमारखौ खबर लाहरदों, आं गासिबो इनफरमेसनखौ हरजोबदों आरो। दा बे इनफरमेसनखौ लानानैनो आंखौहाय माने थगायनो सानदोंमोन आरो बिथांमोना। उदालगुरिनिफ्राय फैगासिनो दङ जोङो 7 बेबायदि आरो। बिसोरो माने माखासे डनेसन लानानै फैदों बेबायदि बुंहरदों। दिनै फैगोन, दिनैबो सफैया, बिदिनो प्रब्लेम खोन्थाबाय थायो। जोङो मोनाहैसिगोन, जोङो दा रङियाव थालांसिगोन, जों गाबोन फुङावसो मोनहैसिगोन, बेबायदि बुंहरबाय थायो आरो। आंथ' कल खालामा, गावनो हारसिंनो कल खालामो। आरो कल खालामनायाव जुदि हमस्लाबनो मोनाखैबा उनाव हरफिननायाव नेक्स्ट टाइमावहाय हमनो मोनोब्ला होमबा फनखौ मानो हमाखै, माने बेबायदि आरो, नर्मेल रायलाया। आंबो एसेबां नेगेटिभ साननानै बिदि नेगेटिभैबो रायलायहरा, जिहेतु बेमारिखौ खबर लाहरनाय हिसाबै। दा मैयासो बे सानसे खबर लाहरबाय थादों आंखौ। ओमफ्राय मैया बेलासियावहाय बिसोरो सफैनो गोनांमोन। मैया बेलासियाव सफैनो गोनाङाव बिसोर मा बुंबाय, जोङो नलबारि मोनबाय आरो चिरांनि माखासे एनजिअ खामानि मावग्रा बिथांमोनाबो गारि गंनै फैगासिनो। नाथाय बिथांमोना मोनसे प्रब्लेम जादों, बिथांमोननि डनेसन खांनाया माने बरपेटा र'डआवसो बिसोरो लांफैगोन आरो बे डनेसनखौहाय। ओमफ्राय बिसोरनावहाय दा गारि भारा होनो फैसा गैया। जोंनो एडभान्स गारि भारा होनो फैसा नांगौ जादोंमोन, 4,000 नोङो ट्रेन्सफार खालामनो हरनो हागोन नामा? ओमफ्राय जोङो दा मोनहैबा नोंनो होफैफिनगोन बेबायदि आरो। ओमफ्राय गावसिनि डनेसन खांनाया 1,35,000 होननानै आंनो खोन्थाहरदों आरो। नाथाय आं बेखौबो लब जायाखै। बिथांमोना बेखौ लब दिन्थिनानै आंखौहाय बिदि खालामनो सानदोंमोन खोमा। बिनि उनावहाय आङो बुंबाय, आंथ' बेखौहाय डिसिसन लानो हाया, सासे आदाजों रायलायग्रोनो हागोन नामा बेबायदि बुंनायाव, सोर आदा बिदि होनबाय।
ओमफ्राय आं बुंबाय आरो सासे NGO खामानि मावग्रा बे आदाजों रायलायग्रोबा मोजां जागौमोन दा आं बे डिसिसनखौ लानो हाया बेबायदि बुंबाय बा नांलायानदां नानि बिदि रायलायबाबो जागोनदां बेबायदि होनबाय बियो होमबा आं डिसिसन लानो हाया आदा दिनैनि बुंबावबाय होमबा बुंबाय बे दे होमबा नानि आङो सासे लोगोनाव कन्टेक्ट खालामनि होनहरबाय आरो ओमफ्राय दानबाय फनखौबो ओमफ्राय उनाव दसे उनावहाय हरफिनदोंमोन ओमफ्राय आङो हमाखैमोन आरो होमबाना बियो कलबाबो फैयासै ओमफ्राय आङो ब्लकबो खालामना दोनदोंमोन कलखौहाय ओमफ्राय ब्लक लिस्टावबो कला फैफिनाखै आरो नङाबा ओइदिनखालि सानसे सिगां कलानो कल आरोना आङो हमाबाबो खननै हमाखैमोन आङो बे खननै हमैयावबो माने खननै हमालासिनो आरो खनथामावबो कल हरफिनो आरो ओमफ्राय खिन्थु मैयानि दिनावहाय बियो जेब्ला आं फन हमाखै जेब्ला आङो मिथिबाय होमबा बियो कलखौ हरफिनासै दा जेबो खबर गैया आरो दा बेबायदि जादों आंनि बेलायावहाय आरो बे खोथाखौ माखासे आंनि हेल्प खालामनाय NGOनि आदा बिथांमोनानो फोरमायखादोंमोन बेबायदि मानसि थायो लुथिग्रा गारि भारा बिहरग्रा बिदि होननानै खोन्थाखादोंमोन होमबा बेखौ साननानै आङो मिथिबाय आरो बेबायदि जायो होननानै थिग बेबायदिनो नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा बेबायदि हालोद जादोंबा बेबायदि फैसा हरग्रोनो नाङा आरो बेमारि नायनाया बिदि फैसाबो बिहरखाया आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ सांग्रांथि हिसाबै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आंनावहाय कल रेकर्डआबो दङ नाम्बारबो दंजोबो नोंथांमोना जुदि बेखौ एक्सन लानोबा नोंथांमोना जुदि बेखौ मिथिनो लुबैदोंबा आङो आपडेटखौ होगोन कल रेकर्डखौ होनानै होगोन आरो नोंथांमोना जुदि बे सिखावखौनो होननांसिगोन सिखावखौ माने साजा होनो लुबैयोबा आरो दा बेखौनो आपडेट होबाय लोगोसे गोबां गाज्रि मानसिबो कल खालामनाय बायदि जायो आङो सानो बेमारिखौ खबर लाहरदों मोजाङै रायलायहरनो नाथाय बिसोरो मोजां सेन्सआव रायलाया गाज्रि सेन्सआवहाय रायलायो आरोना बेबायदि अननानै नोंथांमोना नाम्बारखौ मोनदों ससियेल मिडियायाव आंनिखौ नाथाय बेबायदि बेमारिनि नाम्बार मोनदों होननानै बेबायदि फाल्तु खालामहरनो नाङा आंहाबो हेडेक जायो टेनसन जायो बेमारिजोंनो भुगिनांनाय जेरावहाय आङो दा आंनि बेमारा हामथारगोन ना हामथारा बियो गेरेन्टि गैया आङो लाइफ टाइम मुलिबो जानांनो हागौ बिनि थाखाय बेखौ डक्टरा साजेस्ट खालामदों बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि नाम्बारखौ लानानै बिदि आंखौहाय फाल्तु खालामहरनाङा आरोना बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों